देग्लाय बोसोराव मा मा मावदों इनि सोमोन्दै फंनैसो बुंलाय नोंथाङा। एबार बोसोराव आङो फार्स्टआवनो आङो थारुन मावदो, हालदै मावदो आरो गरसि दं आरो दाथा मावदो, हाइजें मावदो। गय गायनायाथ' सेमोनसो गायदो, ओमफ्राय लाफा फोदो, मुला फोदो, बेसर फोदो। आं आंनि खदालनि आखाइजोंनो आङो इखौ मावदो, खिन्थु मोसौ हाल गैया। आरो मैथा दं, लाफा दं, सबाय दङो आरो गाथा दं। बेखिनियानो आंनि आबादाव आं बेखिनिखौनो मावनाय जादों। आं जि गोसोखांदो बेखिनिखौनो आङो मावदो। आरो दङो आलौ फोदो, आलौ फोदो, दुन्दिया फोदो आरो फान्थाव गायदो। बेखिनियानो आंनि सोलिलांनो हानाय थाखै आबादखौ आङो बेखिनिखौ जानाय लोंनायनि थाखाय बेखिनिखौनो आङो आबादखौ आङो मावनाय जादों र'। बेनि अनगायै आरो जोंहा जे आंनि बेरा होनाय बायदिसिना माबा खामानि मावनायनि थाखाय आङो साइडखै आङो औवा बिस्लि गायदो, औवा माखाल गायदो। दा दाननाय हाथ'वा, बोसोरसेयावलाय माव, बोसोरनैयावलाय बबेयाव औवा गायनो हानो, दाननो हानो। बे कारनावनो दा आं आंनि बुंनो गोनांथिखौ आरो आंहा मोनसे मोसौ मासे दं गाय, बेखौबो आङो सामलायनांगौ। बोरमा दं माब्रै, बेखौबो आदिबावसो, मोसौआ आदिबावसो। आं एख'खौनो बायनो हायाखै। आरो थिं न'खौ आङो न'खौबो आङो आं न'निफ्रायसो बुख'नानै लाबोनानैसो आङो नैयाव बानायफैदो। दा एख' आं राहायानो गैया होननानै आङो सानो। सोरबा जुदि माबा मोनसे जुदि आंनि गोसोखौ, आंनि दुखुखौ नुनानै सोरबा जुदि माबा मोनसे हरोबा आं इखौ आं साबायखर खालामगोन। आं बेखौनो बुंनानै आं खुलुमनाय जाबाय दे। अम परम ब्रह्म। आं फोजोबबाय जागोन दे।